जायफोरना माने बेबी गार्ल दङ बा बेबी बय दङ मानदेयाव जानाय बे सानखौहाय सोर सोर नुवामोन कमेन्ट सेक्सनाव खिथाहरदे लोगोफोर आंथ' बेखौ नै गोजौआवबो नाहरनो हायाखै बेखायनो आङो नुसनाखैनो गल जादोंना जादिया ओमफ्राय उनावसो नायबाय आङो गलानो नुजोबथायाखै आंनियाव ओरै थानोसै जोंहा हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल ना बुंसै दे ओमफ्राय जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांगोन दे ओमफ्राय बिनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय ना लोगोफोर दे बिदि होननांगौ दे दलथा नै नै न औ लागोन दे औ होमबा आङो नोंथांमोनजों दिनै नोंथांमोनजों मा शेयार खालामला मा नङा नै नोंना नै बेखौ लादों ओइ जाया बेजों जाया माने दोनजायाबो रावबो गैया लानोबो ओमफ्राय भिडिअबो खालामनो सानदों आङो होनबाय औ बेजों गेलेथ' होमबा जोंहा एकदम हाखु दाखु खालामसै एकदम आयौ मिनिलायदों खाथियाव थानानै एकदम हाखु दाखु खालामसै गोलोमजोब्बाय आङो बेजों थानानै गुन्दै फुगारग्राया ओमफ्राय गावनि गस्ला गेन्जि बेखौनो लानानै फुगारगासिनो आङो नै गरम जाजोबखायो ओरैनो गरमखा दा गरम ओमफ्राय दा आङो भिडिअखौ थाफा खालामसै माने आङो दिनै नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो सानदों होननानै बुङोब्ला आङो कमेन्ट्सआवबो मोननाय बायदियै नोंथांमोनजोंहाय दिनै आंनिबो मेम'रि बेयो मोनसे होननानैहाय आङो नोंथांमोनजों शेयार खालामलांनो सानदों मानो होनबा आंबो सानसे बे जिनिसखौ बावहैगोन नालाय ओमफ्रायहाय बे जिनिसा बे जाय दिनैनि जा खोथा बेफोर खोथाफ्राथ' माने बिराद प्रिसियास जाहैबाय बिराद माने गोसोखांजाथाव बेखायनो माने सानसे समाव आं बावहैब्लाबो जाहाथे बेखौ नायनानै आङो गोसोखांफिननो हायो मा जादोंमोन बेबायदि होननानैहाय बेखायनो आङो नोंथांमोनजोंबो बेखौ शेयार खालामलांनो लुबैदों दा प्रेगनेन्सिनिफ्राय लानानैहाय आङो डेलिभारिनि उनावबो मा कमप्लिकेशन्स जादों बा कमप्लिकेशन जायाखै बेखौ आं नोंथांमोनजों दिनै शेयार खालामलांनो सानदों ओमफ्राय दा फार्स्टनिफ्रायनो आङो प्रेगनेन्सिनिफ्रायनो आं नोंथांमोनजों शेयार खालामलांसै मा जादोंमोन मा कमप्लिकेशन्स जादोंमोन आंनि माबायावहाय मा होनो प्रेगनेन्सि टाइमावहाय फार्स्टनिफ्रायनो आङो मालानिफ्राय पजिटिभ मोनदों बा बेनि उनावहाय डेलिभारिसिम मा जाखो बेखौ नोंथांमोनजों आङो दिनै शेयार खालामलांजोबगोन दे ओमफ्राय आं कमेन्ट्सआवबो मोनदोंमोन नालाय जेन'बा बेबिया नर्मेल जायाना सिजार जाया होननानैहाय बेखायनो आं नोंथांमोनजों बेखौ शेयार खालामलांनायजों लोगोसे गासिबो आंनि सिगांनि बेफोर प्रेगनेन्सिनि मा कमप्लिकेशन दंमोन बेखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामलांनो सानदों दिनैहाय दा प्रेगनेन्सियाहाय माब्लानिफ्राय पजिटिभ मोनजेननाय होननानै बुङोब्ला आङो मेनि 3rd उइकआवहाय बेयावहाय आङो टेस्ट खालामनानैहाय न'आवनो बेयाव आङो पजिटिभ मोनबाय बेनिफ्रायनो माने माबाबाय जागायजेनबाय आंनि प्रेगनेन्सि जार्नियाहाय ओमफ्राय बेयावथ' आङो जेबो मानसिफोरनादि जायोना मोनामनायनो माबा जानो हायिनो गोबानायनो बिदि आंनाव जेबो बिदि प्रब्लेम जायाखै ओमफ्रायहाय ओरैनो फुङावहाय माने एसे खर' सायोमोन ओमफ्राय बेबायदि जेबोथ' गैया बानाय मानाय बेबायदि जेबानो जायाखै माने माबायदि मोनामोननो होननानै बुङोब्ला बे प्रेगनेन्सि टाइमाव आं बेफोरनि बादै जेबो खिथानो रोङा लोमजानाया आं खेबसे लोमजादों खिन्थु ओमफ्रायहाय आंनावहाय मा जायोमोन मोनसे हिमग्ल'बिनाबो बहुत खममोन नालाय आंनाहाय बेनि थाखायनो आंनावहाय एसे आथिङाहाय बुनाय जायोमोन ओमफ्राय बेबो बारा प्रब्लेम जायामोन माने एसे आरो ओमफ्राय जेबो प्रब्लेम मोनामोन बेखौबो ओमफ्राय नायोबा सिनायोमोन जेनेबा ओरै टेपल थांलायनाय एसे बिदि माबा जायोमोन आरो ओमफ्राय बेखिनियानो ओमफ्राय बेनि उनावथ' आंना ओरैनो गुजुनाय मानाय गगा मोननाय बे जाबाय थाखायोमोन नालाय ओमफ्राय बेथ' ओरैनो सिगांनिफ्रायनो जाबाय थाग्राखा बेबो जेबो प्रब्लेम गैया दै गुसु दांबाय थानाय जायोबा बे गगा मोननाया आंना एलार्जि टाइपनि आरो डास्ट एलार्जि होननानै बुङो बेखौहाय ओमफ्राय बे मैलाफोरजोंबो जायो मालाबा ओमफ्रायहाय मैला माने हाद्रिफोरजोंबो जायो ओमफ्रायहाय आङो बे गोबाव सम माबायाव दोननाया सिङाव दोननाय आलमिराफ्राव दोननाय सिफोरखौहाय बेखौहाय आङो हाननानै डाइरेक्ट गाननो हाया माने एसे लामग्रोनांगौ बा माबानांगौ आरो बिदिबानि उनावसो आङो गाननो हायो ओमफ्राय बे बिदि एलार्जि टाइपाहाय माने आंनाव गगा मोननाय जायो हारसिवनाय मानाय बेबायदि बेनो आरो ओमफ्राय बेबो जादों उनावहाय जेब्ला डिसेम्बरनि लास्ट उइकआवहाय 8 मान्थ्सआनो कमप्लिट जाखायोमोन ओमफ्राय मिन्थिया मा टेनसन दंमोन बा मा साननाय दंमोन बेखौ मिथिला आङो जायखिजाया जेब्ला दुगैनो होननानै हाबो आङो ओमफ्राय आङो खर' गिदिंनाय मोनबाय बे खर' गिदिंनायनि थाखायनो आङो मिथिखाबाय आं माने हाखानाय नंला आं गसंनो हानाय नंला साननानैहाय आङो माबाबाय थाबनो आङो बन्द' खालामबायमोन ना बाथरुमखौबो ओमफ्राय बाथरुमखौ खुलिनानैहाय मारैबा आङो बुंनो रोंबाय जे आं गोग्लैबाय होननानैहाय आङो बेवहाय बेसिन खाथियाव दंखायोमोन नालाय बेसिनाव हमथानानै
एसे लासै गोलैदों माने बिराद थाल लानानैहाय बेनि उनावहायथ' खेवनानै दोननो रोंखाबाय आङो ओमफ्राय बयबो जेन'बा थांबाय माबाय आं गासिबो माबाफोरखौ मोनथिजोबदों मा जादों मा जायाखै सोर मा खालामदों मा खालामाखै बेखौ मोनथिजोबदों ओमफ्राय खिन्थु आंखौहाय जेबो खालामनो हानाय आंनाव बोलो फैयाखै आरो ओमफ्राय बेनि उनाव आङो माने गिनाय मोनबाय मा जाखो मा माखो गोलैनायनि खोथा जाहैबाय नालाय ओमफ्राय मा जाखो मा माखो साननानै आङो डक्टरनाव फन हरनानैहाय आंनो माने बेलासियाव थांगोन होननानै आङो बेलासियावहाय डक्टरनाव नायजाहैबाय जेबो माबा जायाखै माने जेबो बिदि प्रब्लेम जायाखै जाबाय आरो नायनानैहाय ओमफ्राय बेनि उनावहाय खेबसे डेट हरबावबाय ओमफ्राय बेयावहाय चेकआपनि थाखाय फैबावदो बेनि उनावसो आं नोंनो डेटखौ हरगोन जाबाय आरो ओमफ्राय बेयावनो सोंखाबाय आंखौहाय नोङो मा प्रिफार खालामो होननानैहाय नर्मेल ना सिजार खालामो होननानैहाय ओमफ्राय आंना माइन्डआव सिगांनिफ्रायनो मोनसे माने दंखायोमोन जाहैबाय आङो बबे अपसनखौ चुज खालामगोन बे आङो सिगांनिफ्रायनो बेखौहाय माने गोसो दंखायोमोन दा मानि थाखाय आं बेखौ अपसनखौ चुज खालामदों होननानै बुंबा बेनिबो रिजन दङ माने आङो सिजार खालामजागोन होननानै साननानै थाखानाय सिगांनिफ्रायनो ओरैनोथ' नर्मेल डेलिभारि जायोबा बहुत मोजां बेबायदि जानो हायोब्ला बिराद मोजां उननि थाखायबो बिराद मोजां माने जे बांद्राय गोबाव समनि थाखाय जेबो प्रब्लेम जाया दसे समनि थाखायल' जाखिनि जानांगौ बे डेलिभारिनि टाइमावनो माने प्रब्लेमसा जोबखायो होननानै आं मोनथिदों आरो माने बांद्राय गोबाव थाबाय थाया ओमफ्राय सिजारनि खोथाया जाहैबाय उनावहाय बिराद कमप्लिकेसन्स दङ माने मोनसे अपारेशनसो जाहैबाय नालाय बियो ओमफ्राय बेखायनो माखासे कमप्लिकेसन्सबो थायो बेनि थाखाय सिजार खालामजानायनि थाखाय थेवबो आंहा सिजारा मानि थाखाय गोसो माने खालामजानायनि गोसो दं होननानै बुङोब्ला बेनो मालाबा ओरैबायदि जायो माने जाजोबखाया बयनाबो नर्मेलानो जाबोनाय गोदोनिफ्रायनो नङा होमबा बयबो मोजाङैनो मोजां जानो हादों नङा होमबा थेवबो आंहा 100आव मालाबा 1% जाफ्लाङो नालाय बेनि थाखाय आरोना बेनि थाखाय माबायदि जानायखौ आङो माने नर्मेल खालामा होननानै साननानै थादों माब्लाबा ओरैबायदि जायो नर्मेल जायोब्ला माने साखांनायखौ नेयो बा बै समखौ नेयो माबाफोरखौ नेनायनि थाखायनो मालाबा माने डेटनि पार जायो होमबा ओमफ्राय बेफ्रावबो माखासे एक्सिडेन्ट जानाय जायो माने गथ'आ माने टाइम बारा जानानै माबा मोनसे जायो उदै सिङावनो माबा जायो बेफोरबायदि ओमफ्रायहाय मालाबा ओरैबायदिबो जायो सोरबाया जे बांद्राय ओरैबायदि अभार साखांनायनि उनावबो माने गथ'खौ डेलिभारि खालामनो हाया ओमफ्रायहाय उनाव आरोबाव सिजार खालामनांगौ जायो दा मोननैबो माबाखौ लानांगौ जायो खस्थ'खौ लानांगौ जायो नर्मेलनिखौबो लाखाबाय माने नर्मेलावबो हायासै दाना सिजार खालामनानै माबायाव अपसनाव फैफिननांगौ जायो ओंखायनो आङो बेफोरखौ साननानैहाय माने आं जेबो बिदि रिक्स लाला खेबसेयैनो नांगौबा आङो सिजारखौनो जागोन होननानैहाय आङो सिगांनिफ्रायनो बे सिजार माबाखौनो खालामनो होननानैहाय थाखानाय आं डक्टरावबो बेखौनो बुंबाय आङो सिजारखौनो खालामजागोन होननानैहाय माबानि बायदिबाथ' नर्मेल बायदिबाथ' आंना डेटआहाय एसे 3rd उइकफ्रावसोमोन जानुवारिनि 3rd उइकफ्रावसोमोन ओमफ्राय मिचियर जाखायोमोन होननानै बुंखाबाय नालाय नों खालामनोबा खालामनो हाबाय दानो 1st उइकआवनो खालामनो हागोन खालामनो हानाया ओमफ्राय नर्मेलखौ नेयोबाथ' बेबायदि 3rd उइकसिमबाबो जों नेनो हागोन जाबाय आरो ओमफ्रायहाय आङोथ' सानखायो नालाय सिगांनिफ्रायनो ओमफ्राय डेटखौ आं फिक्स खालामबाय जे बे टाइमावनो लानोसै होननानैहाय माने फुरा एक्साइटेडबो बेबिखौ नायनो मिचियर जाखाबाय जेला माने ओमफ्राय जानुवारिनि 5th माबाखौनो लाबाय आरो ओमफ्राय बेयावनो थांबाय फुरा एक्साइटेड जानानै थांखादों आङो जेबो गिनाय गैया खालि बेबिखौल' नायनो लुबैनाय माला मोनगोन बेल' आरोना आंनाव फुरा थांनानैहाय आङो हस्पिटालाव आंनो मा खालामनांगौ खालामजोबखाबाय ओमफ्राय थांबाय उनावहाय 10थायावनो आं बिदिनो सहैदों 9थाफ्रावनो सहैदों खोमा 8:30 9था बिदियावनो सहैदोंमोनदां फुरा बे समावथ' बिराद गुसु ओमफ्रायहाय डक्टराथ' हाबदों माबायावनो 10थानि एसे सिगां हाबबाय ओमफ्राय 10:06 होदों ओमफ्राय आंनाथ' मेगना बारा नुहुरखायासै हमाखै बे टाइमावहाय ओमफ्राय घरि दं नालाय वाल घरि दंमोन ओमफ्राय बेयाव आङो 10:05 बायदि नुहुरदों ओमफ्राय बिसोरो जेन'बा हाननानै मानायजों बिसोर 10:06खौ लादों 10:06 बेखौ लादों टाइमखौहाय ओमफ्राय आं बे समावबो माने डक्टरा एनेस्थेसिया होग्राया बुंबाय थाखादों आरो नों गिदों नामा होननानै आंथ' जेबो गिखायाखै ओमफ्रायहाय बिराद गोजांदोंमोन आं खिन्थु बिराद गोजांदों बै सिगाङावहाय बे खालामनाय टाइमाव आं गोजाङाखैमोन ओमफ्राय सिगां जेब्ला माबा होयो एनेस्थेसिया होनायनि सिगां माने बिराद गोजांदोंमोन आङो ओमफ्रायहाय बिराद थोर मावबाय थादों
ओमफ्राय बिनि उनावथ' 10 आवहाय आंनो बेबिखौ देखायबाय हौवासा मोनबाय होननानैहाय आं सिगांनिफ्रायनो मिथिखानायमोन आं हौवासा जागोन होननानै मारै मिथिदोंमोन आं मिथिया माने आंनि गोसो सिङाव जानानै दंखायोमोन जे आङो जे बेबिया हौवायानो जाखागोन होननानैहाय माने इउटुबफ्राव माखासे माबा माबि नुयो नालाय माने हार्ट बिटखौ नायनानै माखासे माखौबा हमनो हायो होननानै बुङो नालाय दा बेयाव आङो माने साननानै थानाय आरो जे सिगांनिफ्रायनो बेबायदिबा बेबायदि जागोन होननानै आङो फ्राय सियरानो होनजायोमोन आङो बिराद सियरखा आं सिगांनिफ्रायनो हौवायानो जागोन होननानैहाय जेबो आङो हिनजावनि बायदि माबानानै लाखायाखै हौवायानो जागोन होननानै थाखानाय आरो ओमफ्राय फिसाज्ला मोनबाय होननानै बुंबाय बेनि उनावहायथ' मा कमप्लिकेसन्सआ बिदिनो बयहाबो अपारेशननि उनाव जेरैबायदि जायो बिदिनोआनोसै ओमफ्राय आंना मोनसे जाहैदों जाहैबाय नैबे आखाइयाहाय नैबे रिस्टआवहाय माने बिराद सानानै थाबाय थादों बियो बेयावहाय बिराद बोरैबा सानानै थाबाय थादोंमोन ओमफ्राय लासै लासै मारै मारै गालांखो आंबो बेखौ हमनो हायासै माने आङो जेब्लानाखि बेबिखौहाय डक्टरनाव लांदोंमोन बे टाइमावनो आङो बेबिनि डक्टरनावनो सोंदों जे आंनाव बिदि जादों होननानैहाय ओमफ्राय बे मुलि खिन्थाहरदों ओमफ्राय बे मुलि फुननायजोंनो हामबायबो आरो बेनि उनावहाय आंना प्रब्लेमा बिदिनोसै बयनावबो जे प्रब्लेम जायो बिदि माबा अपारेशननि उनावहाय सिनस्रि सानाय मानाय बेफोरथ' थाबाय थाखाबाय बेफोर थाबाय थाबाय ओमफ्राय लासै लासै दा गालांबायबो आङोथ' बिराद वेटआबो वेट गेन जाखादों फुरानो 67 थांखादों ओमफ्राय आंथ' बेबायदि वेट लाफेराखै ओरैबायदि बाखायो आङो दाबोनो वेट गेन जानानै दङ आङो बेसिम नै दा जेसेबां जानानै दङ बेसिमखौहाय खालामनो होननानै खालामनानै लाखानाय आङो ओमफ्राय आङो एबार दानिफ्रायसो माने आरोबाव आङो डाइट खालामफिनसै डाइटआव थाफिनसै होननानैहाय आङो साननानै थाखानायमोन दिनैसिम आं दिनै आङो सुखादों मेजार खालामदों ओमफ्रायहाय आरो बेनिफ्राय आङो 4 केजि बेनिफ्राय आङो 4 केजि वेट लस खालामगोन होननानै साननानै थाखाबाय आरो ओमफ्राय आङो सिगाङावहाय माने 67 जाहैनाय टाइमावहाय माबानिफ्राय बेबिया जेब्ला माबा जानो हायो माने ओंखाम 6 मान्थ्सनि उनावहाय बेबि 7 मान्थ्स जाबायमोनदां बेबिया 7 मान्थ्स जाखांनायनि उनावहाय माने ओंखाम दौबाय आरिबायना बेनि उनावहाय आङो डाइट खालामदों कच लानानैहाय माने कचआ 2 मान्थ्सनि उनावनो आङो 10 केजि हामहोदों ओमफ्रायहाय बेयावनो मोनथिखादों आङो जे माबोरै माबोरै जानांगौ माबोरै माबोरै टेकनिकफ्राहाय ओमफ्राय बेयो दा बेफोरबायदिखौ आङो दा माने जानाय जाथाराखैमोन दा बेबायदि ट्राइ खालामफिनोबानो आङो हामफिनगोन जानो हागौ बेखायनो आङो बे 4 केजिखौ लस खालामफिनगोन आरो माला खालामफिननो हागोन मिथिया 1 मान्थबो जानो हागौ बा 1 मान्थनि उनावबो जानो हागौ दा नायनोसै आङो ट्राइ खालामफिनसै ओमफ्रायहाय बेखिनियानोसै लोगोफोर आङो दा नै वेटआ बारा जानानै दङ जायै जायै माने जेबो मेनटेन खालामनाय जायाखै आंथ' सिगाङावहाय 53 बिदिनो 52 53 बेबायदिल' दोनबाय थाखायोमोन आङो बेनि बारा बारहोखाया आं फुरा डाइटआव थाखायोमोन ओमफ्राय एक्सारसाइस फुरा खालामखायोमोन आं ओमफ्राय बेनि उनावहाय हाबानि उनावसो जेबो बिदि एक्सारसाइस खालामनाय जायाखै बिदि जेबो खालामनाय जायाखै सिगां सिख्ला समाव माने फुरा डाइट फुरा एक्सारसाइस फुरा कन्ट्रलाव थाखायोमोन आङो 52 53निफ्राय आं बारा जाहोखायामोन ओमफ्राय मालाबा मालाबा 54 जाहैयो होमबाबो बेबायदि गेन जानाय नुवामोन आङो 56 आव थागोन साननानै दं आरो 56 आवहाय 55 नङाबा 56 आवहाय 56खौनो आङो टारगेट खालामना लादों 56 आव थाफिनगोन आङो बांद्राय खमद्रायावबो थांला आं दा बिमा जाबाय नालाय एसे माबाबो जानांगोन बांद्राय हामख्रेंबो जाबा गाज्रि नुयो ओंखायनो दा 56 आवनो लाखिगोन होननानै आं सानदों औ जायखिजाया मास मोनसेयावबो हानो हागौ बा हायाबो जानो हागौ नायनोसै होमबा लोगोफोर भिडिअ'खौ नायनायनि थाखाय थेंकिउ थाबाय आरो जायफोरना माने बेबि गार्ल दङ बा बेबि बय दङ आंनो कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय दे होमबा दिनैनि भिडिअ'खौ एसेयावनो दोनथ'नोसै ओमफ्राय होमबा बाय बाय थेंकिउ फर वाचिं